अनजालु फरायसा फरायसुलिमोन नोंसोरनि थाखाय आङो डिजिटेल क्लासरुम खालामनानै नोंसोरनो दिनै कारेक्ट टेन्स फर्म बेखौ फोरोंनो नाजादों। बेखौ नोंसोरो भिडिअनि जुगे नायनानै सोलोंनानै ला। बेवहाय कारेक्ट टेन्स फर्म खालामनायाव जों गोबां बाथ्राखौ जोङो मिथिग्रोनांगोन। बेवहाय आङो बे जा बाथ्राखौ मिथिनो गोनां बे बाथ्राखौ नैबे जों बे साइडथिंजाय लिरनानै होदों। जोङो गोसो होनांगोन डिटारमिनार। जोंहा डिटारमिनार दङ गोबां। बे डिटारमिनारखौ जोङो मिथिनांगोन। बेनि उनाव वार्ड अर्डारनि बाथ्रा फैगोन। बेनि उनाव कलकेशन फंसे बाथ्रायानो माने डाबल मोननै बुंजाबनाय थायो। बेवहाय बेखौ नायनानै जोङो बे कारेक्ट टेन्सखौ जोङो खालामनांगौ। बेनि उनाव नेरेसननिबो बाथ्रा फैयो बे कारेक्ट टेन्स खालामनायाव। दा बेखौ नायनानैबो जोङो बे कारेक्ट टेन्सखौ खालामनांगोन। बेनि उनाव प्रिपजिशननि बाथ्रा फैयो। प्रिपजिशनखौबो नायनानै जोङो बे कारेक्ट टेन्सखौ जोङो खालामनांगोन। दा गिबियावनो नाय, आं होदों बे एग्जाम्पल। दा डेलिगेट लेफ्ट द हटेल उइथ बेग एन्ड बेगेज। दा बेवहाय बे सेन्टेन्सआव दा डेलिगेट लेफ्ट द हटेल उइथ बेग एन्ड बेगेज बेवहाय गोरोन्थि जानानै दङ। आरो बे गोरोन्थिया मानि गोरोन्थि बेखौ नों खोब मोजाङै गले गले फरायनानै बेखौ नायनांगोन। दा बेवहाय गोरोन्थिया मा? बेयाव एन्सारा ओरै जानांगोन जोङो मा? दा डेलिगेट लेफ्ट द हटेल उइथ बेग एन्ड बेगेज होननानै बुंदों। बेवहाय नैबे जाबाय प्रिपजिशन। बे प्रिपजिशनखौ जोंनो बेवहाय नाङा। बेग एन्ड बेगेज मानोना नैबे फ्रेसनि सिगाङाव प्रिपजिशन ज'आ। बेनो बिनि गोरोन्थिया। दा नाय, जोंहा एन्सारा मा जागोन? दा डेलिगेट लेफ्ट द हटेल बेग एन्ड बेगेज। बे कारेक्ट। जोङो नैबे उइथ प्रिपजिशनखौ जोङो नैबे जिहेतुके माबा दङ, जोंहा फ्रेस दङ। बे फ्रेसनि थाखायनो बे उइथनि गोनांथि गैया। बेखौ बोखारनो हाबानो बे जाबाय कारेक्ट टेन्स। दा डेलिगेट लेफ्ट द हटेल बेग एन्ड बेगेज बे मोनसे। बेनि उनाव हि इज माय काजिन ब्रादार। होननानै बुंदों। बे हि इज माय काजिन ब्रादार। बियो आंनि काजिननि फंबाय बा बिदा। दा बेवहाय नाय, काजिन ब्रादार। दा बेवहायबो नाय, बेवहाय मोनसे बे मोननै सोदोबा आसलते सोमोन्दो दंलायो। बे मोननै सोदोबा कलकेशन। बे कलकेशन जोङो डाइरेक्ट जोङो मा कारेक्ट माबायाव जोङो बेखौ मा खालामनो हागौ? हि इज माय काजिन होननानै बुंबानो बेनो कारेक्ट। जोंनो ब्रादारखौ नांला। बेनो कलकेशन। बे कलकेशन नैबे ब्रादार सोदोबखौ जोंनो नांलाया। जोङो हि इज माय काजिन होननानै डाइरेक्ट बिदि फोरमायबानो बेनो कारेक्ट। बे कलकेशनखौ नैबे मोनसे जिहेतुके आं आवगायनो बुंखादों, कलकेशन माने सोमोन्दो थानाय सोदोब। डाबल सोमोन्दोखौ जोंनो नाङा, बेखौ उथायना होबानो जाबाय। बेनो बेबायदिबो जोङो बे कारेक्ट टेन्सखौ जोङो खालामनो हायो। बेनि उनाव दङ थामथि एग्जाम्पल हिसाबै आं होदों, हि आस्क्ड वेयर वाज द पोस्ट अफिस।
आं दहायनो बुंखादों नेरेसननि बाथ्रा बुंदों होननानै दा बेवहाय नेरेसननि बाथ्रा फैगोन he asked where was the post office बे जे नेरेसननि फर्माव जोंनिया वार्ड अर्डारा माबायदि जानांगौ बेखौ जों नायनानै लानांगौ मानोना दा बेवहाय नाय एन्सारा ओरैबायदि जागोन he asked where the post office was नैबे जि भार्ब दङ बे जे भार्बा आसलते लास्टआव थाहैनांगोन नेरेसननि बे माने माबायाव नेरेसननि जा माने कारेक्ट टेन्स फर्म बे कारेक्ट टेन्स फर्मा भार्बा लास्टआव थाहैनांगोन he asked where the post office was बे जाबाय नेरेसन फर्मनि एग्जाम्पल कारेक्ट टेन्सनि बिनि उनाव he will मोनसे ब्रैथि एग्जाम्पल he will keep his watch होननानै बुंदों watch he will keep his watch बियो बिनि बाथ्राखौ लाखिगोन दा बाथ्राखौ लाखिगोन होननानै बुंनायाव बाथ्रा इंराजियाव जोङो बाथ्राखौ जों मारै बुजियो जोङो he will keep his watch होनोना जोङो अकल वार्डल' होननानै बुङो दा भुला बेयावनो दङ जोंहा बेवहाय नैबेयाव s होनानै दोनदों he will keep his watch बे जे वार्ड अर्डारनि बाथ्रा दङ वार्ड अर्डारखौ वार्डआ मा खोन्थादों बेखौ बेसो जागोन वार्डआ आसल माने कारेक्ट वार्डआ मा वार्ड अर्डार माने कारेक्ट वार्डआ मा बेसो जागोन बेखौसो जों होनानै बे सेन्टेन्सखौ बानायनांगोन अब्लानासो बे कारेक्ट एन्सार जागोन जेरैबायदि he will keep his watch बे s खौ जोंनो प्रयोजन गैया बेवहाय वार्ड अर्डार वार्ड होननानै बुंनाय लोगोसे सोदोबखौ बे वार्डखौनो जों बुजिखायो बेनिखायनो नैबे वार्डआ बे इनकारेक्ट बेखौ गोरोन्थि हिसाबै नोंसोरखौ कारेक्ट टेन्स सोलोंनायनि थाखाय बे माबाखौ होनानै नायदो देन इन फिउचार इंराजि लिरबा माबायदि माने कारेक्ट इंराजि जों लिरनो हायो हाउ टु रिड ए कारेक्ट इंलिश बेबायदि बेनि उनाव बेखिनि एग्जाम्पलखौ आङो होबाय नोंसोरनो आरो नैबे बे डिटारमिनार वार्ड अर्डार कलकेशन नेरेशन प्रिपोजिशन बेफोरखौ गोसो होनानै मोजाङै नायनानै जोङो बेबायदि कारेक्ट टेन्सखौ जों खालामनो हागोन बेनि उनाव आङो नोंसोरनि न'आव होमवर्क हिसाबै बे डिजिटेल क्लास रुमनि गेजेरजों नोंसोरनो होमवर्क हरदों आङो बेवहाय मोनब्रै माने सेन्टेन्स बेखौ नोंसोर कारेक्शन खालामनानै आंनो मेसेज जुगे नङाबा वाट्सएपआव बे एन्सारखौ खालामनानै हर सेथियाव दङ नाम्बार 1 her hairs are black दा बेखौ कारेक्शन खालाम बेनि उनाव 2 आव दङ the cotton is light दा बेबायदिनो बेनि उनाव 3थियाव दङ he is a coward person दा बेखौबो कारेक्शन खालामनांगोन बेनि उनाव 4थि I have received informations बे मोनब्रै सेन्टेन्सखौ होमवर्क हिसाबै आं नोंसोरनो कारेक्शन खालामनो हरदों आरो बेखौ आंनो कारेक्शन खालामनानै मबाइल जुगे वाट्सएपनि गेजेरजों बा मेसेजनि गेजेरजों दैथायहर दा बेखिनियावनो आङो बुंनो सानदों जिहेतुके दिनैनि जि माने वर्ल्ड जा बुहुमनाङैनो जा मोनसे माने गिख्रंथाव माने भाइरास कर'ना भाइरासनि थाखाय जोङो रावबो बाहेरायाव ओंखारनो हायाखै फोरोंगिरि फरायसा जायानो जाया माने रावबो मानसिखौ जिहेतुके ओंखारनो होआखै लकडाउन खालामनानै दोनदों बेखौ मानिनानै जोङो बेबायदि सिस्टेमजों जोङो क्लास खालामनांगोन आरो बेबायदि जोङो सोलोंनांगोन बेनि उनाव आङो गोबां एग्जाम्पल नोंसोरनो मबाइल जुगे आङो दैथायहरगोन बेखौ नोंसोर जेन कारेक्शन खालामो आरो बेवहाय जा नियमनि बाथ्रा बुंबाय आं माबे बिथिङाव गोसो होनांगौ बे बाथ्राखौ जेन गोसो होनानै गोसोआव लाखियो अब्लानियानो
जे कारेक्ट टेन्स फर्मखौ जों खोब मोजाङै कारेक्ट टेन्स फर्म खालामनो हागोन। दा जोबनायाव आङो दिनैनि बे डिजिटेल क्लासरुमखौ बे कारेक्ट टेन्स फर्मनि सोमोन्दै खालामनानै बेखिनियावनो फोजोबथ'बाय। उनाव गोबां हायोबा नाजाबावगोन। गोजोन्थों।